buba gerani ima ini mekang engsetan sini buba gerani meke awo tak terlai situng sini buba gerani ima ini mekang engsetan Jungo phalai janai ro takti lo komoi khang Jungo thangai tangai ro lo khani suram lang sini buba gerani meke buba gera ayo lokeng buba gera ayo lokeng kita kembali maro nai kita kembali maro nai ayo ke coba chole nai amane bising pina Ibrasa ayo lokeng Ibrasa ayo lokeng ini matai no maro nai ini matai no maro nai ayo ke coba chole nai Jedo pani dalan ro wansho naran yadeni ro Jedo pani dalan ro raji naran yadeni ro Jedo pani dalan ro wansho naran yadeni ro Jedo pani dalan ro raji naran yadeni ro Ani nokha kenkamuni kenggui dongzang mani जों दिनै 28 तारिख अगस्त 2022 जोंनि सिमना ब्लक कमिटि YTF बाय लुवास जिजाक जों बाइक रेलि थाइमानि अब दाबुनो जों दाबो हेजामारा फाइ सबायखा जोंनि वारियर्स अफ बेबागनो हामबायमारियो दिनै अजागा बाइक रेलि जे फाइमानजा फाइनाय जत जोंनि सिख्लारकनो बर' कारिबो जों त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सारकनो दिनैनि बाइक रेलिनि बिसिंथि जों जत लुकुरकनो कयनानि मुसुंगो फाइदि जों जत थानसाखै बुबाग्रानि लिडारशिप सिनि त्रिपुरा सादफोरावनो फेव लाइथानि लगिरिलायानो हिनि इसे आं कबुनानि मुसुंगो दिनैनि बाइक रेलिनि नाहारमुं आमनो जे थिनांगो सिनि त्रिपुरा सादफामो थांजाग्रानि बागै सिनि त्रिपुरा सा लुकुरकनो जोंमनो साइमानिदानि मुसुंगो फाइदि सालब्रुम बांलादेशनि त्रिपुरा हास्तिओ बदल खाय बांलादेशी रक कावई दङ आबो नुगुइ दङै सिदिनो दाबकसिनि नंनि खाव मटक यांगाय हाय केबा खाव वानसुगुं फायांगाय सिनि थिनां सिनि बसाबुतैनि थिनां हाय के भबिष्यत फ्यूचर बेलायखेनो हामयांनाय हायनि बागै फायदि सिनि भबिष्यत सिनि फ्यूचर न जों काम खायनि बागै जत त्रिपुरा सरक थानसाखै बुबाग्रानो वाइसा बुबाग्रानि लिडारशिप जों सामं खायानो हिनिनो दिनै चिनि सिमना ब्लक कमिटिनि जत आदंर थंबाय बेन डिस्ट्रिक्टनि चिनि ब्लक कमिटि प्रेसिडेन्ट चिनि सलमान चिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि चिनि आदर्श दङ चिनि सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार दंबाय अजागा जत चिनि वर्किं प्रेसिडेन्ट जरा संरक ओमफ्राय चिनि जेमनि संरक चिनि दाकुलेन जेट दाबुक चिनर खिचुरि सारिनानि बागै बन जतन सले कस्त खाय मुया रक खाय रेडि खालाय तनजाक दाबुक सिखलारकनो अर सारिमानि यागुलन चिनि दिनैनि प्रग्राम पाइनाय ते अ रेलिनो जारा नायतंनाय ते नुनाय रकनो आं कयनाय नगसिमि आसुगै थान थनैता तनदि जत फायदि जों बोसोकांगो आगुमानि हेकै जत खा थानसाखै बोसोकांनि सालबो याफ्रि मासेलायनाय दिनैनि बाइक रेलिओ प्राय 450 मतो बाइकिं खा हाइबानो अजागा बाक्सा साइरिकिं जागै जानदारिना अतंग बेके हाइबान ताबु बनाय नाय मानो अरबो कम बरक याखो बहुत बरक दिनै अजागा सिनि सिखलारक खायजाक सिनि सिमना ब्लक कमिटि सिमिनो अजागा हामबाय सिनि सालचान रेलि आबन दिनै सालचा निरानि बागैनो दिनै जों एडभान्स हाजाकबा खालायलायगोन ओके चिनिमो बाइक रेलि खायमानि कारनखा जोंनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अबनो ताइबो काहामकै चिनि बरंनि बखाव हाब्रनानि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड तामनि बागै जों सानि दं
গ্রেটার ত্রিপুরালেন সারা ত্রিপুরা সারতে মুথাंजागै मालिया कारण जे ত্রিপুরাও जों दङ अ ত্রিপুরাवखाय खाकसा बाबिसांखाय उन्नतिं दंखा खाकसा बाबिसावखाय रां काहाम काहामखा हाबै दंखा ত্রিপুরা রাজ্যनि बाजेट 26,600 कोटी टाका আর यांगो ত্রিপুরাসা এলাকাওখাय 600 कोटी टाका বসুক জরাতি ফেরি দंखा 72 বছর তিনি ত্রিপুরা সারক অমাহাইকেমাং থকক জাংমাং म थকক जांना हयते याकागनानि बागै यकनानि बागै यक सानानि बागै चिनि बुबाग्रा श्री श्री प्रद्युत किशोर देबबर्मानि नेतृत्वे जों आलादा राज्य नायो और ग्रेटार त्रिपुरालेण्ड नायो अम कोनो जातिनि बिरुद्धे या कोनो धर्मनि बिरुद्धे या कोनो सम्प्रदायनि बिरुद्धे या एकमात्र एकटाई कखा चिनि फान्डामेन्टाल राइट चिनि जे नागरिक अधिकार दंमानि साংবিধানিक अधिकार दंमानि भारत संविधाननि 2-3 धारा जे आलादा राज्य सेकागै मानो खालाय मानो अ दाबिसे जों नायो अबनतै जों सारा सिमना एलाकायाव तिनि हायनो हायतायसे चिनि एलाकानि जनगण दङ काहाम कायबंनि बखावक तावनि बागै ग्रेटार त्रिपुरालेण्ड नां चिनि जुबक तायसे तिनि रेलि खायै तिनि जों ताबुक लामा लामा थांनाय दङ एबं आबो सिमिया चिनि त्रिपुरा सारक न एबं 4.5 बोसोरनि सिगां जोंख्राव जे नेशा मुक्त राज्य खायनो नै नेशा मुक्त चिन यांनि खाय निनि थाङो सुराइबारि थांखायनो सुराइबारि जरासो थाङिया यांनि जत मानाम थांमाने कासुइनारगौ आ कासुजांमा जागावो मंगल बकलायखा 400 केजि मंगल आईपीएफ नेता बनखाबले रमिया আর आयंनि हिंका ट्राकेर ट्राक आयंनि हिंका ट्राकेर ट्राक निनि ता मोननाय बनो जत फेकजोंनाय मानै चिनि टिप्रा हाबै साराटा जुब सम्प्रदायनो दंसखाय दंगा कमाय थांसिनाय दिल्ली बरक थुइ दङ ता आगि स्राइरंनो सावनि खरो सालां चावखनो ता ब्रिरगबो साखा गाय अबनो करा करिबो मनो सक्त करा गियाबाय याप्रि रमनांतुं एबं जों अमो सानानायो मोहनपुर जे बरक चिनि यां सिमनाव फालि दंनाय बरकाथाल फालि दंनाय अबिचरनाव फालि दंनाय गामसाकाब्रा फालि दंनाय लेफुंगाव फालि दंनाय जों बारबार जों बुंमानखा साइमानखा बिनि दुगानाव पाइजागौ ब एकजन मन्त्रीनि आत्मीय नै बकिनो रमजागिया बरका कोटी कोटीनि व्यवसा खाय दङ एखे तिनि रामा लामार कासुलाइका जारा एन्टी ड्राग्स कमिटि रक आपनि बिरुद्धे खाय पुलिस फाइनाय बंनो हुमकिरो अथच जे फालनाय बनखा जामाय आदर खाय बं यागो लाख लाख रां साइदुं बनि प्रतिबाद जों तिनि माखायो एबं जों नायो शान्ति सम्प्रीति तिनि शान्ति सम्प्रीति बरतं तिनि कमलपुरत जेभाबे खाय निनि शान्तिर बाजार हालाहाली निनि मानिक बान्दार कमलपुरत जेभाबे चिनि बरकनो रिफिक रिफिकै बुखा जों बनि बागै जों सिनाखायनाय खाना जों खुब आसा दङ अबनि प्रतिबाद अबनि बिचार चिनि बुरि बसाना रेप खायमानि परेसे चिनि बरन ताइसा हाकाय रिफिक रिफिकै आरएसएस रक जेभाबे खाय रिफिक रिफिकै बुखा बाजार जत मांस फालनाय रक आसुक बाजार कतर हालाहाली बाजार बसुक लेंसि टेंटि माने रिसुम करि खायै मा खारबायखा अबनि प्रतिबाद जों तिनि जुब रं सानाय सिख्ला रं सानाय बुरि रं सानाय खाना जों नांखांखाय जों ब खाना खवाय रुट जों अफ खायनाय अबनि दाबिते कायबसो ब्लक तिनि একটা ব্লক অমঙ্কা সিমনা পলিটিক্যাল ব্লক একটা কেন্দ্র বিধানসভা একটা কেন্দ্র এবং একটা ব্লক সারা ত্রিপুরা 44টা ব্লক দङ 44টা বিধানসভা কেন্দ্র 2023 जों ত্রিপুরা मथा बुबाग्रानि दल जों बुथ बातायनाय এবং ত্রিপুরা मथा ना ত্রিপুরা जों क्षमता फायनाय जे नरक खना लाहार कासुनाय हमसबो फातार हास्तिनि खना मन्त्रि फाय दङ आबो साबो फाय जों सेमिया जों तो चिनि मूल कंगा जों जास्टिस नाय जास्टिस जों बिचार नायो चिनि बरक बाजार रिफिक बुजांनाय बरके सेमिया रिफिक बुनाय तो आरएसएस आ रिफिक बुनाय तो बीजेपी समर्थक रखसे बरके सेमिया दा बुंनि प्रेसिडेंट फाय दङ नै फाय दङ नि साइमान तो बाइके चिन बरक रिफिक बरक शान्ति सिनाय नांगले ना गतांगे अब चिनि बरक सिन सासाय चिन बरनो साइ बुना थांतनि जोंहाय मोखां कुफुर खुन बुगुं बारा मणिपुरि सुनो कादुलि छिब्राक जाखा बरक तो खूब दुख नांजाकताबो अबनि बागैनो जों अ सबका साथ सबका विकास जों विश्वास खाया बरका जुमला सरकार बरनो ताताल सावो जुबक रनो ताताल साका बुरिसिपुरन ताताल साका 4-5 मास ताको बुरिसिपुरन बेतनको बाता हाबिया अब बिराद একটা षড়যন্ত্র চলিত बो थायो नर लाहार कासु जांनाय जों तागो थिखायाको जों अम पाइमानि परा कंसा जागा सुगै थिखायनाय हामबाय ते जतन हामबाय कप्ति परा ताचिनि पक्सजन पंखा सेल नब अजरा नमामनि बागै जों तिनि तामनि बागै बागरिल मा खाया एबं ताम गोसाननाय आं अबनो सानामो जोङो लोकनि बर रत्न
abini segang ani probokta kaisa kolakeno kaham pok sai thanga ang buri ingi kaisa buri nang ang misi srinani musungo men hige obono naidi dini por din sung gabangma boro rogno sung elakana kahamni bagi sung budi holayo homani pore sung kunu jastik maya কোনো জাস্টিক মায়া ও মায়াनि कारणे जों दिनै कायसा अबनो यत्नति कायसा जों बाइक रेलि खायनानै जों आरो खायका जों अबनो नायदि जों दिनेर पर दिन जों अनेक किसु एलाकारो काहाम हामिया जतन नुगुइ दङ नुमानि परतेपन जों कोनो जास्टिक माया अ जास्टिक मानानि थांतेनि जों दिनै अ बाइक रेलो मा नखरमा कारन हांगाय नायदि मियाव कायसा अमरपुर अब हायकेसिनि बुरि रक रेप केस हायके सलि जागि दङ दिनै अ रेप केस खायना थांतानि जों कोनो जास्टिक माया नानेने थांगा पुलिस बं थानि खाय इ सिबि हनै दङै बर अकासनो कुनु खाया बनि बागे जों दिनै बुरि रक अबनो जों खानाबो अबनो ति जों अ रेलि पाइमानि परे जों आसुक जागमानि परे जों कायसा जागा ठिकाना जों ताव रिलाय मेखो जों दिनै अब ठिकाना खायमानि परे जों कायसा बिखु मिसिलनो जों बुरि नखरनाय अबनो जे पर्यन्त अब हायरक जागा जों बुरि रक रेप केस खायै जे उपयुक्त शास्ति मायां मानि अ मायानो मानानि बागे जों खानबा कायसा जों बुरि रकबो रेलि नखरचनाय चिनि टि डाबले बुमा बदल ट्रक फायदे जों नखर जांनाय ताइ जों तेबो नुगुइ दङ जागा जे ट्राक होनो जे इन्जेक्शन दुइ जागा जे फाललायै जे चिनि सिखला जुबरनो सारि तमनि अरन हयतबो जों मुक्ति मानानि गाय जों अरन हयत मुक्ति माना थाखाय जों एलाका बासिङे जारा बोरि बुकुक सं फायदि जोंबो थानसानि मारियो खायै अ नेशा मुक्त जुक्तनो जों बन्द खायनाय गेरापटारनि दाबि सानका हयतबो लामा बलक खायजाका लाहार बलक खायजाका अबनो रगो तामलो साना मुसु जों गोबां जागा खायजाका हायबनो बरक कुनु अबनि बागै नाहाया उद्योग नाहाया अ नाहायानि कारणे जों पुनराय तेउसा खना जों अबनि बागै जों बिखु मिसिल खायै नखरनाय कारण जों साइमानो कायसा जे कुनु बरक ड्राग्स सावै जों रम काका अनादा फादार हास्तिनि मन्त्रि फायनाय संजाक एडिसि आमसायो अबनो रगो तै नरकनि बेखाति तामलो साना मुसु खाना नरक हार कासुना हंसाव अपकन सिंमनो बै कप्टर ब्रां बलखन हामबाय मारियो खाना जों अबनति जों कासुले कारण अबनो सिनि बर रगना आं अबनो सिसारि नाय दिनानि मुसुंगो जों खानाव बयनि खुक्ते एबं पार्सनेल बक जों खानाका खुक्तिबो बायथां खानाका जे खाना जारा नखाया तंना रंनोबो रां किसे रुइ नखरिना बागे बर एलाका बासि गुरगै दङ आं अबरंनो सानानि मुसुंगो खबरदार आनि दफा थांनानि हिंगाय रां बर कगया जों ग्रेटार ट्रिपालेन्स नांगौ जों रां नांगिया जारा ताबु रां सावया रां सादि आबो निनि रां ता सादि हिया रां साफानो इते ग्रेटार टिपलन जों नांगौ केबनि नगो जुदि रां रिउना थांका हंगाय लर रां सादि रिफ्रुंगा सामनो रिनाय रिया लर वान छुगै रिदि आं अबसु लुकरंना कसानन मुसुंगो खबदा लुकरक केबे एलाकार रां तै थांका हंगाय रां नारक दि सादि बु रिफ्रु हंगाय आनर समारि रिदिनिस आं मेसेज रिनानि मुसुंगो फाडि सार